जोङो मिथिनो मोनदों मुसि बेबायदि मोनसे बे हादरावहा जेब्ला बन्दि खालामनानै दोनजादोंमोन आरो बिसोरो मा खालामजादोंमोन, बे मिसर हादरनि फरन राजाजों बिसोरो गोसोबायदि बाहायजादोंमोन। आरो बेबायदि बाहायजानायनिफ्राय जेथिया फोरबु इसोरा बिसोरनि दुखु सैनाय, बिसोरनि खस्थ' मोननाय सैनांनायखौ नायनो हायासै आरो बिनिखाय बेखौ बै देशनिफ्राय बिसोरखौ बेबायदि मोनसे दैखोना लाबोनो बा बिसोरखौ बासायनो, बे माबानिफ्राय बान्दा बैनायनिफ्राय जेथिया बिसोरखौ दैदेनना लाबोबाय, बे दैदेनना लाबोनाय मानसिफोरखौ बेबायदि मोनसे सथांस जाहोदों, नोंसोरो जि देशनिफ्राय नोंसोरखौ लाबोबाय आरो बे देशनिफ्राय नोंसोर जाहाथे आंखौ दाबावगारथों, आं जि जै जै मै मै रायजो मोनजानाय बे देशआवहा नोंसोरखौ जे लाबोदों, बे देशआव थानानै नोंसोरो जेन इसोर आंखौ बावगारनाङा बेबायदि। आरो जि नेम निथिफोरखौ इसोरा खाना होखाजोबदों। जोङो बे माबानिफ्राय नायलाङोब्ला मोनो, आखल 4निफ्राय जों मोनो, फोरबुआ जि जोंनि बासायगिरि आरो जोंनि इसोर, नोंसोरनि बे फोरबु इसोरखौल' गावनि गासै गोसो, गासै मन, गासै बोलोजों आंनो अनदो। दिनै आङो नोंसोरनो होनाय बे हुकुमफोरखौ गाव गावनि गोसोआव लाफ्लायदो। बेनो आयेनफोरखौ नोंसोरनि फिसाफोरनो फोरोंदो आरो न'आव, लामायाव जिरायनायाव, उन्दुनायाव, सिखांनायाव आरो खामानि मावनायाव नागारबो बेफोर आयेनफोरनि बिसय सानलायलायदो, गोसोखांफ्लायदो। बेफोरखौ गावनि आखान्थिफोराव आरो खानानै लादो आरो खाफालफोरावबो खादो। बेफोरखौ दरजाफोरावबो लांगोनाफोरावबो लिरनानै दोनदो। माङाय चसमाया माङाय माबा जाबाय बे पावार। दिनै बे जोंनि सोरजिगिरि दागिरि इसोरनि हुकुमा माबायदि थिनदोंमोन? दिनै बिसोरखौ बेबायदि थिनदों जे आं इसोर, आं नोंसोरखौ जि दुखु दाहानिफ्राय, जि खस्थ' मोननायनिफ्राय आं जि जायगायावनिफ्राय नोंसोरखौ दिहुनबाय आरो नोंसोरखौ आं दायो जि जायगायाव लांगोन, जि हादोराव लांगोन, बे लांनाय समायाव नोंसोर अरायबो आंखौ मा होनो, मा बुंदों, उन्दुनायावनो हक, जिरायनायावनो हक, जानायावनो हक बा लोंनायावनो हक बा गाव गावनि हाबा हुखा मावनायावनो हक, बे गासै बिफाव बिथिङाव नोंसोर आंखौ गोसोखांफ्लायदो होनना बुंदों, आंखौ जगमाव खाना लाफायदो होननानै बुंदों। अब्ला दिनै जोङो मिथिनो मोनदों नंगौ मा? आरो जुदि बै इसोरा हयथ' बिसोरखौ बासायामोनब्ला बिसोरो बै बान्दा फैनायनिफ्राय हयथ' गोबां दुखु दाहा सैबाय थानांगौमोन, बेयावनो थैलांनांगौमोन, बेयावनो बिसोरो मा जालांनांगौमोन। बेबायदि बिसोरनि गोसो, बिसोरनि साननायफोरा जिबनाव जाफुंनो मोननाय नंलामोन। बेनिखाय बै इसोरा बिसोरखौ अनखांबाय आरो बिसोरखौ नायनो हायासै, बिसोरनि दुखु दाहा सैनांनायखौ। बेनिखाय बिसोरखौ बेबायदि लाबोबाय, लाबोनानै बिसोरखौ बेबायदि मोनसे नेम निथि खानानैबो होखादों, नेम निथि खाना होखादों। बेनिखाय जोंखौ बुंदों, बेवहा जों जि पदनिफ्राय नायब्ला मोनो, नोंसोरो बिफा गुदि आब्राहाम, इसहाक आरो जाकबनि फोरबु नोंसोरनि इसोरा होनो। होननानै समाय लानाय गेदेर हादर, जे हादरनि नोंसोर नोगोरफोर नोंसोरनो लागै बे हादरनि गोगोम आरो रोहो रोहो नोगोरफोरखौ नोंसोरनो होगोन। बेयावनि नोगोरफ्रा मोजां मुवाफोरजों बुंफबखानाय। नोंसोरो बुथुमनो नांनाय नङा आरो बेयाव जावखांनानै दैखरफोर दाखांनोना दाखां दा हाखागोन। नोंसोरो जावनो नांनाय नङा। बानायखानाय द्राक्षा बागानफोर आरो गायखानाय अलिभ बिफांफोर थाखागोन। नोंसोरो गायनो नांनाय नङा। जेब्ला फोरबुआ बे हादराव नोंसोरखौ लांगोन, अब्ला नोंसोरो बेफोरखौ गोसोबादि जाहैनो हागोन। दिनै जि इसोर जिहुवा, इसहाक आब्राहामनि इसोर, बे इसोरा प्रतिज्ञा खालामनानै बे इसोर माहारिफोरखौ जेथिया लाबोदोंमोन, बिसोरखौ लाबोनानै दिहुननानै बिसोरखौ अनाय बनाय खालामाखै, बिसोरखौ गोसोबायदि आगारना होआखै। बिसोरनो जगान बायदि जगान बिसोर इसोरा मा खालामदों? बिसोरनो गुतै नांगौफोरखौ इसोरा जगार खालामखाजोब्बाय, इसोरा जगार खालामखाजोब्बाय। जि जायगायावहा बिसोरो दैखर जावनो नाङा, जि जायगायाव बिसोरो हरखाबै दंफां गायनानै, द्राक्षा दंफां गायनानै मोनजास्लाबनो हायि बिफांफोरखौ बे गायखानानै दोनखानाय, बेबायदि जायगा नोगोराव बे इसोर जिहुआ लाबोदोंमोन। बे इसोर जिहुआ बिसोरनो बेबायदि जायगाफोराव होदोंमोन। गाइखेर गोनां जायगाफोराव दिनै इसोरा बे जायगाफोराव होदोंमोन। थिग बेबायदिनो दिनै इसोरा गावनि बायख'ना लाबोनाय, गावनि दैख'ना लाबोनाय, गावनि अनजाग्रा जाथि माहारिनि सायाव इसोरा जे माबायदि अनो, जों बेखौ बेयावहा नुनो मोनदों। आरो बेयावहा अनदों आरो बेयावहा जाहोदों, लोंहोदों, जिरायहोदों। नाथाय बिनि गेजेराव मा होनो, बिनि थिननाय, बिनि साननाय, बिनि इस्सा, बे गासैखौबो मा नागिरदों? इसोरा नागिरदों। माबायदि नागिरदों? दिनै जों बे माबायावहा फरायनायाव मोनबाय जे जोंखौ बावगारना थानायखौ इसोरा इस्सा खालामाखै। बे इसोरा, जाय इसोरा बे दुखुनिफ्राय, खैफोदनिफ्राय बासायना लाबोबाय, बे बासायना लाबोजानाय फिसाफोरखौ जेन आखु बिसोरो जेन गुबुन मोदाय दावदायफोरखौ दा खुलुमथों, बेबायदि इसोरा रायखादों, इसोरा रायखादों। बेनिखाय दिनै बे दैख'ना लाबोनाय फिसाफोरखौ बे आद्रि जायो दाजायै बायदि जायै बायदि माबायदि मोनसे माबाफोरखौ होखाजोब्बाय नांगौफोरखौ।